नोंथांमोना आसनिखौ बन्द' खालामनांगौ आरो आयेन बानायनानै भटारशिपखौ होनांगौ। आरो बे थाखाखौ जोङो नेतानि आखाइनिफ्राय मोननो लुबैयाखै आरो बे थाखाखौ जोङो पालि नेतानिफ्राय मोननो लुबैयाखै। डाइरेक्ट भारतनि रिजार्भ बेंकनिफ्राय एटिएम बानायनानै जोंनो गस्ला सिफियाव हरनांगौ। नोंथाङाथ' जेबो खामानि मावाखै। नोंथाङा 10 बोसोर जाबाय, इलेकसननि टाइमावसो दिनै जोंनि बे दिखियाजुलियाव फैनानै दिनै नोंथाङा लामा खामानि मावगोन, दलंनि खामानि मावगोन, गासै भटारफोरनि खामानि मावगोन होननानै बुंदों। नोंथाङा दि सासे मिनिस्टारमोन, नोंथांनि आखायाव दि गोबां पावार दंमोन, नोंथाङा बे 10 बोसोराव बहा थैनानै थांखो? 10 बोसोरखौ मा मावखो नोंथाङालाय? नोंथाङा जोंनि मानसिया थाङोब्ला बुंदों, वाइलेफआव थानाय मानसिफोरनो जेबो खामानि मावनो हाया होननानै बुंदों। नाथाय दिनै इलेकसना सफैनाय समाव नोंथाङा बे वाइलेफनि सिङाव थानाय मानसिफोरनि गेजेराव थांनो फैनानै भट बिनायखौबा लाजियाखै? नोंथाङा भटारफोरखौ थगायनानै गावनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावनोल' नोंथाङा बाव नेता जानो ओंखारफैदों। जोङो बुंदों, बेखौ भटारफ्रा मानिया आरो भटारा जोङो बुंदों, अधिकार हिसाबै गाव गावनि अधिकारखौ साफ्रोमबो मोननांगौ आरो बिथांमोननो होनांगौ। नै जोङो थांनाय बाराव गुवाहाटियाव धरना होनानै मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। दिनै सरकारादि अरुणोदय आसनि होदों, बे 1250 थाखा। सासे बिबायारियानो बिबायनानै दिनै 10,000, 15,000 फैसा मोनो। अब्ला सरकारा बिबायारिनि अदिन बिबायारिसो खालायनो नागिरबाय नामा? दिनै लेबार खालायनानै कम्पानिनोसो फाननो ओंखारबाय नामा होननानै जोङो दिनै बे बाथ्राखौ लानानै आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जोङो लिरनाय जादों आरो बे बाथ्राखौ जोङो आसाम सरकारनि आखायाव गथायदों। दिनै बे बाथ्राखौ लानानैनो दिनै अरुणोदय आसनिखौ 9000 मोनदों आरो बे 9000 थाखाखौ दिनै बिथांमोना इलेकसननि टाइमाव बाहायनानै, इलेकसननि टाइमाव होनानै गासै भटारफोरखौ बुंदों, नै जोङो 9000 थाखा होदों आरो एबाराव देरहाबावोब्ला न'खरफ्रामबो साफ्रामबो बा थालाङा लासे जोङो अरुणोदय आसनिखौ होगोन होननानै बुंदों। रायजो राजाफोर, जोङो बुंदों, बेबादि सरकारा खामानि मावनो हाया। दिनै गावसिनोल'सो होदों। दिनै बिजेपिया बिजेपिनि मानसिनोल' होदों। हरनाया हसा, खिन्थु मोननायाथ' मिसा। आसनि माने दुर्निति। सोरबा मोनदों, सोरबा मोनाखै। जों भटार्स पार्टि इन्टारनेसनेला बुंदों, साफ्रामबो मानसिया गावनि अधिकारखौ गाव गाव मोननांगौ। होमब्ला बे मानसि जाथिया सुख सान्ति भाबे थांनानै थानाय लामा फैगोन। दिनै आं 65 नं ढेकियाजुलि समस्टिकनिफ्राय बिजाथि हिसाबै ओंखारबोदों भटार्स पार्टि इन्टारनेसनेल। भटार्स पार्टि इन्टारनेसनेला गासै भटारफोरनि गांनाय उखैनायनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय भटार्स पार्टि इन्टारनेसनेलखौ खालायनाय जादों। बेनिखायनो भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि गुबै थांखियानो जाहैबाय रांखान्थि उदांस्रि आरो समाजखान्थि उदांस्रि। बे बेलायाव जोङो भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि खामानिखौ गोदोनिफ्राय मावबोबाय थादों आरो गोदोनिफ्राय जोङो न' न' थांनानै रायजो राजानो मेसेज होबाय थादों। दा बे बेलायाव जोङो नुनो मोनदों, अशक सिंगाला गामि गामि थांनानै बिथाङा गावनि दल संगठननि मानसिफोरखौ बुंदों, थां, भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि मानसिफोरखौ नोंथांमोना सिगिहैनांगौ, अरुणोदयनिफ्राय दानगोन होननानै बुं आरो दिनै पिएम किसान सन्मान निधिनिफ्राय दानगोन होननानै अशक सिंगाला भटारफोरनि गेजेराव दिनै बिथांमोना गाव गावनि पार्टिखौ देरहाहोनो थाखाय दिनै गोबां षडयन्त्र खालामदों। जोङो बुंदों, नोंथाङा दिनै आसामनि सासे मिनिस्टार जानानै दिनै जोंनि गेजेराव मा खामानि मावखो? दिनै जोंनि गेजेराव फैनानै नोंथाङाथ' जेबो खामानि मावाखै। नोंथाङा 10 बोसोर जाबाय, इलेकसननि टाइमावसो दिनै जोंनि बे दिखियाजुलियाव फैनानै दिनै नोंथाङा लामा खामानि मावगोन, दलंनि खामानि मावगोन, गासै भटारफोरनि खामानि मावगोन होननानै बुंदों। नोंथाङा दि सासे मिनिस्टारमोन, नोंथांनि आखायाव दि गोबां पावार दंमोन, नोंथाङा बे 10 बोसोराव बहा थैनानै थांखो? 10 बोसोरखौ मा मावखो नोंथाङालाय? नोंथाङा जोंनि मानसिया थाङोब्ला बुंदों, वाइलेफ। वाइलेफआव थानाय मानसिफोरनो जेबो खामानि मावनो हाया होननानै बुंदों। नाथाय दिनै इलेक्सना सफैनाय समाव थ' नोंथाङा बे वाइलेफनि सिङाव थानाय मानसिफोरनि गेजेराव थांनो फैनानै भट बिनायखौबा लाजियाखै? नोंथाङा भटारफोरखौ थगायनानै थ' गावनि मुलाम्फानि थाखाय थ' खामानि मावनोल' नोंथाङा बाव नेता जानो ओंखारफैदों।